खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जिउ फगवाननाय महर लासिनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो साइलेन्ट जाबाय हानायमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय दाख्लै जाय आंनि बे गोदान सफैनाय ब्लगखौ नायदोंमोन देखायदोंमोन ना दिनै स्राय गाननानै फैबाय आरोना अबाव गाननो जेरावबो थांनाय जायाखै एकदम फिसालानि स्कुलावनो गाननानै फैबाय आङो थ्रोबनो नै गोजाखौ बोरैबा नुयो आरोना फास्राखौलाय मोजां मोनदों नाथाय उफाय गैया नानै फैदो ओमफ्राय माने आङो फैयामोन ओमफ्राय फिस होननानै फैदोंमोन आङो ओमफ्राय बन्दसो जानानै होनो मोनाखै फैदो फै हाबाब गावबो खेवनो हाया मालायखौबो खेवनो होआ दे खेवनोबा खेवदो ओइ दे मेंबोबाय गैला दे आजानो होनो ओमफ्राय नों खेवगोन दहाय गाव स्कुलनिफ्राय फैबा लाबोनायसो मोनसे होदो दे मोनसे होदो दे होदो बेलाय हरबाय बाबाय नै नहीं है तो बाबा इतना मोनसे फिसा हबोदो दे फिसाखौ मोनसे हबोदो सिफ्लेनाङा मा सिफ्लेनाङा ओरैनो गावनोबा सेरथेखा दे जाबाय दे खुदो मुजाफ्रा थान्दा मोनगोन मा फैखोलाबाय थाखो दे दुगैदो दालाय मानथो जाला होननानै हरजोबलायबाय नै गाव फिसाल' जाबाय जाखाया इयो बेना गोदैसो गोदै मास्टारसो बियो गोदै मास्टार बिदि पेकेटखौ बारा जानो हाया थांदो हा नों लोगोफ्रा ओमफ्राय खख'बो गेलेदों होनदों नामा खख'खौलाय माला सोलोंनो रोंखो नोंलाय सोलोङोमोन मालाबा हा होमबालाय बोरैथो रोंनांगौ प्रेक्टिस खालामो मा मिन्थिबाबोथ' प्रेक्टिस नांगोन ना जोंबो आगोलाव गेलेयोमोन थ' हाबाब बिदाखौसो रिमट लाफैजानो गिनानै नायदो बेनि आखला दे नोंहा दहाय नायबायना बुरजानो हाबाब डाइरेक्ट सिदा अखानायसो फैलायबाय आंना रुटिन बायदिसो जालांबाय गोथाव मोनदों एकदम फिथा नैबे सासे सुबुंनि दिमान्ड लानानै फैनांबाय आंनिखौ फिथाखौ मोनथामल'सो लाबोखादों आङो आंनिखौबो बुफ्ला जानानै नै आंहा जाथ'वाखै आंहा खावसेल'सै मा खावसेबो गैला खोमा नै दे दङ दे खावसे दङ दे जादो नैबेबो थाइसे जाबाय आरो आंनिखौ फिसा बोख्लानानै जाबाय आरो नैबेबो थाइसे जाबाय आंनिखौ फिसा बोख्लानानै जाबाय दे आं थाइसे बुरदां जानो नागिराखै जादो दे दावदैखौ जागोन नों सना बाब जि गोथाव बिसिनासो बाबानि आमोलाव जादो जानानै फटाफट स्कुलाव थांदो ओमफ्राय नैबेना गैया दिनै स्कुला आंना बिराद हाबाफारि दङ गैया मिथिया ओमफ्राय बिमाया नै आदार लानानै फैबावबाय 20 थाखानि लाइ मुथासे आरो बोरो 100 थाखानि पनिर आरोना फवासेबो नङा माबा फवासेयावनो 150 थाखा गाहाम होनो एसे खम खानाय दंबा हरलाय होनबाय 100 थाखानि दं होनलाय 100 थाखा लानानै फैबाय आं नंगौना नङा होनलायनाय संबाय आङो नायसुनाफोर एकदम बिदि थप खालामबाय आरोना बावबाय बियो मोननाया 1 घन्टासोआनो जाबाय बेखौ फोमोननानैसो माने दुगैस्रां लोबस्रां स्र' ओमफ्राय जोङो ओंखारखांनानैहाय ओंखाम जानबाय आरोना दालि मोनबाय ओमफ्राय भाजाया बेयाव मोननानै थाखाबाय मोदोब फुरा रेडि माने ड्रेसखौ ट्रोब सोबफिनबावबाय ओमफ्राय नै टाइमा मालाबानो 11ता जानायसै आरोना मामबार उरायलांनोसै दै गुदुं लाखाबाय फास्राखौसो लानो बावदों फिसाजाबो ओंखारनानै रेडि दंखायो आरोना थ' सिदा थागिराव सहैग्रोनोसै माने सानै सुबुङा पस्ट अफिसाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय दिनै मालाय फुरा स्टाफानो ट्रेनिंआवसो दंहैजोबो जाहैदों जेबो जाया आरोना मिसा मिसि होसो फैबाय आं ओंखार नायसायावबो गाखोदों ओंखारदो बेखौनो थांसै जानानै फैलायथारबाय आङो होसोनो सान्दुं सायख्लुंनि जा सान्दुं थिंखा याव थाबाय थानोसै थांला ट्रेन बैयाव बेयाव जाया बैयाव फैबाथाय बे मोनसेयाव हाबलांखानांगौ माने बे स्टेसनावसो हाबलांसैलाय ओमफ्राय नै बहायहांबायानो राज मेलाया जोंहा जाथारनोसै ना माला जायोथाय पात्ता गैया आङो बहायगासिनो दङ दखान दला थ'लाय बेयावबा जागोन ना जाया खामानिया बेयाव थ' जाबाय डिउटियानो बेनोबा राज मेलाया नुनाय लोगो ओमफ्राय नैबेखौ लाथारबाय आरोना आङो फिसालायाव दाख्लैनिफ्रायनो बिबाय थादोंमोन ग्रोब जानायखाय सेरनैजों 50 थाखा लाबाय आरोना सेरसेयावनो 40 थाखा होनदोंमोन आंबो जेरावबो सोंफेराखैबो 50 थाखानि जाबाय फैसा होबाय आंखोलनो फैसा होबाय दखानावनो हजमनायसै अयथासार आंनि फिसाफ्रा हट
दालि दाला लांफानोसै एसे गोदो आंनाव सुग्रा मेसिन गैयाबा अजन खमाय जेनेबा नैबे सुग्रायावनो सुदोंमोन आरोना आङो मेन बाजारनि बे दखान गिदिरा बेवहाय गाखो दे आयु 15 ना 16 केजि जाखो नोंलाय ना 14 केजि थ' दाहालागै गाज्रि जायाखै नैबे अयना बानायनो एसे गोबाव जोरबाय बाजारा बजाय जालायबाय आरोना थ' लांदो खालि गावनिखौल' थें आरोना बेखौनो लानानै बाजार बेरायबाय थाबाय मैगं थाइगं बायनायाव आयु बाबा लांफैसाय जागोन र' बैखौ जिनानै होलाय बाबा लेखायाव मोननानै आयो आफा जलफिखौ जाथारबाय नों उदै गेलदांदांनो थांदो दंबावो बाबा बिराद बुस्थु लाबोखाथारबाय आङो बाजारानो खालामबाबो जोबा माबा नांगौआनो जोबा गोदाव सोराव आंना फैसाया मायाव गलाङो सानो ओमफ्राय बिदिनो जानायाव ग्रोब आरोना हिसाब खालामनानै मोनजोबखायो लांफैसाय दाख्लैनि हालदै लाबोनाया जोब्बाय 10 थाखानि हालदै 10 थाखानि हाइजें 10 थाखानि बानलु नै इखौ लांदो हलसेल लांनो खनसे लांदो दे आबा नों हायोबा थिखांनानै दे थिखांथारदो मा जानांगौलै नोंसोर दखानावनो जाखानाय रेफाराल' सफैबाय बेस्रा लाबोदों थ' बेयाव मिस्थि लाबोदों थ' नै बावबावसिगोनसो बिमायाबो सबबो नांगौ बुस्थु इगनर बानायनानै दोनजानाय बुस्थु नङा आरोना नैखौ मोनगोन ना मोना मोजां ना गाज्रि दासो मोनसेयाव 10 थाखानि मोनबोदों आरोना आङो 50 थाखा केजिनि दाख्लैफोरथ' 100 होनलाबायोमोन मा होनबावनो 1 केजि 1 कुवादि मोनदोंमोन 50 थाखानि आंबो नाङाना 20 थाखानि जिमान पाइ इमान दे होननानै जिखिनि पाबो इखिनि दे होननानै लानानै फैदां जा नों मा जानो जा नोङो ओमफ्राय गाबनोल' नाङा होख्रावनोल' नाङा अख्रामि जाल्ला फार्स्टआव वार्निं होखायाबा जाया थां जिरायनो जाहैदो फांखायाव थां जलफियाव अखानानै जाहैलाबाय बेखौ खेवनोसै आं ओमफ्राय ओरै फवासे लाना फैबाय आरो माथोबाव थाइबें फवासे पटल फवासे टमेट' फवासे ओमफ्राय नैखौ ख्रेब जायो नालाय बाबाजों माला जाबाय बायासै र' खमला बोथोराव खमला जायाबा दिगदार जागोन नोङो बे लेखायाव अरेन्ज मोनदों नालाय इखौनो गावहासो माने दे आं जिनोसै अरेन्जथ' नङामोन मा होनबावनो आरो आलुआबो दामानो खमायलानो 25 थाखा किल' आं जिनगोन दे ओमफ्राय आरो ओरैहाय माथो होनबावनो गथ'फोरा जाथोंसै होननानै लानानै फैबाय आङो दालियाथ' आरो मा होनो सेरसे नांखागौ नालाय लानानै फैलायबाय उफाय गैया गाबुलिबुर आयु मा होनना बुंबावनो आरो बेखिनियावनो 80 थाखा आधा केजियावनो जायोबो नालाय बेखौबो एफा ओंखायनो लानानै फैबाय आं फवासे ओमफ्राय सिनि आधा केजि संख्रि ओमफ्राय नै बेखौ लानानै फैलायबाय खालि बिस्कुट गाइखेर जानाय जादों नालाय दिनैसो फिथा मोनजादों ओमफ्राय एसे बेलेगबो जानो लुगैयोना बिमायाबो आरो गथ'फ्राबो ओंखायनो लानानै फैबाय आरोना थिनानै जाजाया फ्रिज गैया मा गैया दा जाबा जाबाय जाजायाबा गाबोन फुङावबो एसे थाबाय आरो बेनोसै सुनाफोर आंनि बाजारा दिनैहाय बेखिनियावनो लाम गारना फैलायबाय आरो माथोबाव सेटिं खालामस्रांनोसै ओमफ्राय नै आंना मेन बुस्थुआ नैबेसो आरोना सुनानै फोराननानैसो बानायनांसिगोन आं आरामनो मबाइलावसो नायनानै बानायनांगोनहाय आं जलफि आसार बानायफेराखै आरोना आरो नङाबा बिनानाव सोंहरनांसिगोन बे बानायबाय थायो सोंहरसां ओमफ्राय नै दान्दिसे उनाव जानायाबो नायदो सोबला आरोना बख'ना होबाबो जाया नै अरनो रोङा गथ'आ खमलाखौबो थाइबा गाहाम जानो हागोन खोमा ओमफ्राय रोसिल' जागोन आरो रोसिल' जाबाय नालाय उदैबो बुंला माबो बुंला आंगायनोबो रोंला बेखौ जाबासो एसे उदै बुंगौमोन दा खम समयसा बेफोरजों बायनानै बुस्थु जाहोबाबो हैस ओमफ्राय बिदिनो दोखो एसे मेंस्रोबोबाय ओरैनोथ' मेंनाय नङामोन ओमफ्राय बे नानिखौ बोथ्रोद ओरै थाथ' ओरै फै ओरै आखाइ हमजा ओरै था होननायावनो दोखो मेङो आरोना आङो गरमजों जाबजों बेनिफ्रायहाय लिस्टिबा गोजौआव गैला गाहायावनोसै खोमा थैदोहाय आंनाबो ओमफ्राय जिखियानो जादोला खाफाला मोजां नङा आंना खामानिया जेनिबो जायाखिसै मेन खामानियानो जायाखिसै आरोना ओमफ्राय बे आं फैसा खरस खालामग्रा खामानिया जाबोनायलाय बुस्थुफोरनि खामानिया जायाखिसै नालाय माथो खालामबावनो ओमफ्राय आंनाथ' लामा फैनायाव दिमागाव मा सानबोदों मिथिबायना सुनाफोर गस्ला गोदाना बारा खाफाला मोजां नङा आनलाखि बिदि सानदों आङो मैयाबो स्कुल फिस हैनो थांबाय बेयावबो बे टाइमाव स्कुल फिस होग्राया काउन्टारा खुलिखायो गनाय समावहाय ओमफ्राय स्कुल थांजेननाय समावहाय आरोना ओमफ्राय गेजेराव सानसुआव एसे बन्द' जाखायो मा होनो बन्द' ओमफ्राय नै दिनैबो पस्ट अफिसाव थांबाय आरो फिर बन्द' मा होनना बुङो सुनाफोर गस्ला गोदाना बारा खाफाला मोजां नङा गाननोल' मोजां ओमफ्राय फैसाल' खरस खालामग्रा आरोना फैसा गारनायावबो अके जाफुंजोबो आरोना आंनि गस्ला गोदाना जास्ट आं सानबोदों आरोना ओरैनो आयौ गस्ला गोदान गाननानै थांलायनाया माने ट्राइ नायबावगोन आं र' अबेबा खामानियावहाय आरो जाफुंबावबानो सेस मा खालामबावनो आरोना सुनाफोर एनिवे सुनाफोर बेफोर लास्टआव एसे जास्ट मोजां खालामदेरबाय आङो बेनिफ्रायहाय
दोनथ'नोसै बेखिनियावनो फिसा ब्लग्स खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय दिनैनि आंनि अबस्था हालोदफोरखौ आरोना जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच बरिया सेब सेब उखैबाय